बिथांमोना बै समाव हानि थाखाय हारिनि मोन्थायनि थाखायनो नांबोदोंमोन दिनै ना हारिनि थाखाय मोन्थायनि थाखाय नांबोनाय मानसिफोरा दिनै बे समाव माबादि राजखान्थिखौ लानानै गासै हारिजोंबो मोन्थायखौ समानै राननानै होनो नागिरदों दिनै गावनि मोन्थायनि थाखाय नांदोंमोनब्ला दिनै माने बिथांमोना गावनि मोन्थायखौ गुबुन हारिफोरनो राननानै होनो नागिरखो बे जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरो नाथाय जेब्ला गोजोन गोरोबथाखौ खालामखांनायनि उनाव डियारना ब्लासारखौ हमनानै फिन जेलाव सोहैफिननो थाखाय लांदोंमोन बै समावनो जोंनि दैदेनगिरिफोरा जायफोरनिखि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामदों बिथांमोना एबसुनि दैदेनगिरिफोरा ना गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै जोंनि मानसिखौ मानो सोफिनदों बेफोरबायदि दावरावखौ खालामनायमोनब्ला दिनैनि समाव बे समावहा बेफोरबायदि जेबो जों नुनो मोननाय नङामोन। हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे गोदान भिडिअ'हा नोंथांमोनजों बयजोंबो सावरायलायनो होननानै स' दिनैनि बे समावहा जोंनि बिटिआरआव राजखान्थिखौ लानानै माबादि दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं आरोना गावजों गावनो बेबा बेखौ मुं सुज्लायनाय बैबा बेखौ गाज्रि बुंनाय बैबा बेखौ गाज्रि बुंनाय बेफोरबायदि आरोना नाथाय दिनैनि बे समावहा गोजोन गोरोबथा जानाय समाव गोजोन गोरोबथाखौ खालामगोन बै समाव जेब्ला जोंनो बेखौ नांगौ बे बाथ्राखौहाय ड्राफ्ट खालामनानै सरकारनियाव डिमान्ड खालामदोंमोन भारत सरकारनियावहा बै समावहा जोंनि एनडिएफबिफोरनि केसखौ खनसेयैनो फोजोबनानै गोजोन गोरोबथायाव फैयोब्ला ना गोरोबथायाव फैयोब्ला बिसोरखौ रावखौबो जेलाव सोफिननो मोननाय नङा ना बिसोरनि केसखौ गैया खालामनांगोन होननानै बेबायदि डिमान्ड खालामनाय दंमोन ना गैयामोन दिनैनि बे समावहा गोबां आलाय सिलाय जानांदों जोंनि थाखाय नांनाय बे दावहारु जोहोलावफ्रा जोंनि हानि मोन्थायनि थाखाय गावनि मोन्थायनि थाखाय नांनाय बे जोहोलावफ्रा दिनै एकदम बिथिं खारदाव सोरनावबा केस फैदों ना सोरबाबा जोबथेसालियाव थानो गोनां जादों ना बेबायदि जानानै दङ दिनैनि बे समावहाय बेजोंनो लोगोसे आरोबाव ना जोंनि बिटिआरनि सिमाया बारायनांगौ बियो खनसेयैनो बारायनानै फैखानांगोन उमुक जायगानिफ्राय उमुकसिम जोंनो बिटिआरखौ नांगौ ना बेबायदि डिमान्डखौ खालामाखै दिनैसिमबो जेन जोंजों लोगोसे बिस्वनाथ सनितपुर गहपुरफोरखौ सरजाबनो हानाय जायाखै दिनैसिमबो ना हाबबाय माखासे गामिफ्रा होननानै बुंदों ना हाबबायब्ला दिनै गामि हाबनाय नङा जोंनो सिमाखौ नांगौ आरोना बेसेबांखिनि एरियाया बिटिआरआव ना बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव गोलैखो बेखौहा जोंनो मेपखौ दिन्थिनानै होयोब्ला जोंनि बे सिमनाया बिसिम जोंनि बिटिआरआ बेसेबांखिनि गिदिर जाबाय जोंनि बड'लेण्ड जानो गोनां हाया बेखौ जों मिथि मोनगौमोन आरोना नाथाय दिनैसिम बेफोरनि जेबो खबर गैया आरोना रादाब गैया बेफोरबो साननो गोनां जानानै फैदों आरोना दिनैनि समाव जुदि बिटिआरआव हाबमारदोंब्ला फैगौ इलेक्सनावहाय बिथांमोना जोंजों लोगोसे इलेक्सनाव भट होफानो मोन्थाय मोनगोन ना मोना बेखौबो साननो गोनां आरोना जोंनि खोनानायावथ' दासिमबो नै बेबादि जायाखै आरोना दाहालागै एसेबाबो जों खोनागौमोन जादोंब्ला जिहेथु उमुकसां एरियाया सानजाथिंजाय एबारनिफ्राय बिटिसि इलेक्सनावहा भट होनो मोनसिगोन होननानै बेबायदि मोनसे बियाब ओरैबाबो मोनसे बियाब बिथिं गोलैबावनांगौ ना मोनसेबा मोननै डिस्ट्रिक्ट वाइसआव लाङोबाथ' मोनथामखौनो जों बारायबावनांगोन आरो मोननै लायोब्ला 6थायानो बारायबावनांगौ आरोना 40निफ्राय 60 खालामनो गोनाङा बेफोरबायदि जायोब्लाथ' 20था बांगोन आरोना 20था थ' माब्रै जागोन बे दिनैनि बे समावहा जोंनि बिटिआरआ स' गोजोननि गोरोबथा जोंनि गेजेराव ना गुबुन पुलिस आर्मिफोरजों गावथारजानाय बुथारजानाय गैला जानो हागौ नाथाय जोंनि गोसोआ गावजों गावसो दिनै ना एमब्रेलायनाय गोरोबनाय गैयै गावबा गावनि मा मुलाम्फा थाखा थफ्ला नागिरनायल' आरोना दिनैनि बे समावहा जोबोद लासिंसिं ना एबारावथ' मा जाबावनो हागौ बिपिएफ इउपिपिएल एपिबि मोनथाम जाबायानो आरोना जोंनि बिटिआरआव जोंनि बर'निनो दाजानाय मोनसे पार्टिया ना राजखान्थि पार्टिफोरा स' इलेक्सननि समाव रायजो राजा नोंथांमोना मा सानोसै आरोना दिनैनि बे समावहा जोंनि बिटिआरआ गोजोन गोरोबथा जानानै थांबाय नाथाय बिनि मावनो गोनां खामानिफोरखौ दिनैसिम जों मोनसेबो जानाय नुवाखै आरो नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन आरोना आंनि नोजोराव आं नुथ'वाखै आरोना स' सिमा बारायनायानो जा
माबा मोनसे लुफुंनायानो जा दिनैसिमाव आं नुथ'वाखै आरोना जाफुंनाय। जानो हागौ माखौ अन्थाइ खाम्फा गायसनदों जानो हागौ, नाथाय बे जाफुंनाय मावफुंजानाय नङा दे। मावफुंजाबाय होननानै बुंनो हाया बेफोरखौ आरोना। माबा मोनसे मावनो लानाय खामानिखौहाय जोङो मावफुंजाबाय होननानै बुंनो हाया। मावफुंनो जेब्ला जोबनानै बेखौ इउज खालामनाय जागोन, मावखांजोबनानै, अब्ला बेखौ मावफुंजानाय होननानै बुंगोन आरोना। सोरबा माबा मोनसे बानायनो थाखाय बेयाव अन्थाइ खाम्फा गायसननानै दोनहैनाय, बेखौ जोङो मावफुंजानाय होननानै बुंनो हाया आरोना। स' दिनैनि समावहा गोबाङा बुंदों जोंनि माखासे NDFB बारग' NDFBफ्रानो बुंदों आरोना डिआर नाब्ला सारमोनखौ बेबायदि बै सुक्ति समावनो बेखौ बिसोरनि केसखौ फोजोबनांगौ होननानै बिसोरो लाखायाखै बादि मोनदों आरोना। आरो आफादफ्रा बै समाव जेब्ला फार्स्ट सिक्सफायार लाजेनदोंमोन NDFBफोरनि गेजेरजों, बिनि उनावनो सावरायलायनानै माखासे बाथ्राफोरखौ सानज्लायनानै गोरोबलायनो हायाखैमोन NDFBफ्रा। बे बाथ्राखौ दिनै रुजुग्रा सारा बुंनानै होदोंमोन आरोना निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय। जों बेखौबो जों नुनो मोन्दों। जायफोरा नायदों नोंथांमोना नुदों जानांगौ आरोना। बेजोंनो लोगोसे दिनै UPPLनि मावनो लानाय खामानिफ्रा माबादि जालांदों ना। स' जोंनि UG ब्रह्म सार, गबिन्द सार आरो प्रमद बर' सार बिथांमोना, आरो लोगोसे एबसु दंफायो जोंनि हारिनि आफाद UPPLजों। बिथांमोना दिनै मा मेनिफेस्ट' दिहुननानै होदों दिनै ना। गासैबो हारिया बिटिआरआव समान मोनथाय, समान हानि मोनथाय, समान बेबायदि थानो मोनथाय, बेफोरबायदि गोबां बायदि माबाखौ मेनिफेस्ट'खौ लाबोनानै होदों। नोंथांमोना नायनानै लागोन आरोना। स्क्रिनाव आं होदों नोंथांमोननो। बेनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन आरोना। बेजोंनो लोगोसे UG ब्रह्म सारा बुंबावदों आरोना बिटिआरनि मावनो गोनां जोबथा दफा दंबावो। बे दफायानो जाहैबाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नाय। जेलाव रन्जन दैमारिल' गैया दे, बेजोंनो लोगोसे दंबावो माखासे। दिनै बिथांमोनखौबो सख'नांगोन। आरो रन्जन दैमारिखौ सख'नो इस्सा दंब्ला फार्स्ट समावनो बेखौ सख'नायनि बे हांगामाखौ खालामखानांगौमोन आरोना। दिनै बिथांमोनखौ सख'नांगोन, बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै बै बिटिआर सुक्ति जाजेननाय समावनो जेब्ला डिआर नाब्ला सारखौ हमनानै सुक्ति खालामखांनायनि उनाव जेलावहा लांफिनदोंमोन, बै समावनो बेखौ जोंनि बर'फ्रा दावराव खालामखानांगौमोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंखानांगौमोन आरोना। जुदि बै समावनो बुंनायमोनब्ला दिनै बे समाव बेबायदि जाथायफ्रा जायामोनबो जानो हागौ आरोना। जेब्ला गोजोन गोरोबथाखौ खालामखांनायनि उनाव डिआर नाब्ला सारखौ हमनानै फिन जेलाव सोहैफिननो थाखाय लांदोंमोन, बै समावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा, जायफ्रानोखि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामदों, बिथांमोना एबसुनि दैदेनगिरिफ्रा गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै जोंनि मानसिखौ मानो सोफिनदों, बेफोरबायदि दावरावखौ खालामनायमोनब्ला दिनैनि समाव बे समावहा बेफोरबायदि जेबो जों नुनो मोननाय नङामोन। गावजों गाव एना एनिबो जानाय नङामोन जानो हागौ आरोना। दिनै सोरबा सोरजोंबा गोरोबनो हायै बेबायदि जाथाया मानि थाखाय जादों। दिनै गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बै सासेखौबो साजा मोनफिननाय, गोजोनखौ लुगैग्रा मानसिखौबो दिनै साजा होफिननाय, बेबायदि जाथाया जानायनि गेजेरजोंसो दिनै बेबायदि गावजों गाव गुलाय गुजाया दिनै जानानै थाबाय जोंनि गेजेराव। जेब्ला गोजोन गोरोबथा खालामजेननायाव बै समावनो डिआर नाब्ला सारखौ लोगोसे बिजों गोबां NDFBफोरखौ हमना लांफिननाय समावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ जोङो नोजोर होनो रोङासै आरो बेखौ मावनो गोसो जायासै आरोना। लांफिनजाथों बेबायदि सानबाय जानो हागौ। बेनि जाहोनाव दिनै बेबायदि जाथाया जानो मोन्दों। लोगोफोर नोंथांमोना मा सानो? आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना। दिनै आं बेसांखिनिखौनो बुंनानै फोजोबनो होननानै सानबाय। स' जायफोरा चेनेलाव गोदान मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, मोजां मोनाखैबा जेबो नङा, कमेन्ट खालामनानै रायहरनो हागोन, बुंहरनो हागोन आरोना। आं जेबो साना। आं जिखौ बुंनो सानदों बेखौ दिनै बुंबाय। गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा खालामगोन आरोना। स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर, बाय।